Guys, खुलुमबाय कामसर बर' सेलनि जाना फट'फिन फेसबुक जों बरायना जोबोदि आं दंफैयो रङापारायाव दख'ना लांनो फैदों जोंनि फेमिलिखौबो लाबोदों नै रङापारा डन बक्स खाथियाव दं बे दख'ना स्टोर एमजे दख'ना स्टोर गतिके सोरबा जुदि दख'ना माबे गानग्रा जोमग्रा लानो गोसोबा इयाव फै गतिके आं दखानिजों रायलायगोन एसे नहीं दुकानिया पूरा भीड़ जाना दं दुर्गा पूजानियो बाजै आंनि सिम जानानै खुलुमनाय थाबाय गोजोनथों ओमफ्राय दख'ना अफार होदों नामा बाजै अफार होथ'वाखैहाय जोब्बाय अफार होनाया दुर्गा पूजानो अफार होआ जायो जोब्बाय अफार मेल्ला मानसि दं आंनि ओमफ्राय आदा एसे एड्रेसखौ खिन्थालाय जोंनि लाग्राफ्रा फैगोन बिष्णुपुर जायखिजाया डन बक्सनि खाथियाव आरो ना औ दखाननि नामा जाबाय एमएनजि दख'ना स्टोर दे जायफ्रा लानो गोसो गुदुं दं बेयाव फै जोंनि बर' हारिनि दखान खमावनो हरदों दे हलसेल रेटआवनो हरो हलसेलाव आरो सोरबा हलसेलाव लांनो गोसोबा हलसेलावबो लांनो हागोन गतिके जोंनि बर' हारिनि गानग्रा जोमग्राखौ गावसोरनो लानांगौ गावनि हारिनि जानांगौ गतिके बेनो दखाना बाजै बेसेबांनिफ्राय स्टार्ट जायो आरो बेसेबांसिम लास्टसिम दख'नाया 250निफ्राय 10,000सिम दं 10,000सिम ना बे खोनाबाय बाजैनि बिफांजों लास्ट 10,000सिम दं ना बहुद दं गतिके जायफ्रा लानो गोसो फै दुर्गा पूजानि मेल्ला फैदों लांनो मानसिफ्रा दे रायजोफोर जायफोर लानो गोसो फै इयाव रायजोफोर नै 22 थाखा दख'नाया बेनो कालारा बेनो गावनो बासिना लादों फेमिलिया रायजोफोर बुंदों माबायदि मोनदों कालारा सब बेनोमोन दिनैनि बाजारा आरो एसे गथ'फोरनि दं गस्ला बेखौ देखायनाय जायाखै सेन्देल माबा माबि रायजोफोर दिनै दुर्गा पूजानि बाजार खालामनाया बेनो बारा बाजेट नङा एसेल' दख'ना लाबाय गथ'आ गस्ला लाबाय ओमफ्राय सेन्देल माबा माबि लादों स' रायजोफोर भिडिअखौ नुनानै माबोरै मोनदों कमेन्ट खालाम लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे दुर्गा पूजानि नामनि थाखाय होबाय गतिके आरो लोगोसे जायफ्रा जोबजासिम साबस्क्राइबार जायफ्रा गोदान फैदों आंनि चेनेलाव अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो स' दिनैनि थाखाय बेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग